NATMJ फंबाय आरो प्रिति बेवाय बिसोरनि सायाव माने कन्ट्रभार्सि जालायदों माने फेसबुकआव आं मा बुंबावगोन आं जेबो बुंनो गोसो गैला माने प्रितियाबो बेखौबो बुङो आरो NATMJ फंबायाबो बेखौबो बुङो प्रिति बेवायाबो बेखौबो आं मा बुंबावगोन आं जेबो बुंनो गोसो गैला बे भिडिअखौ नायजोबजासे बुजिना ला आरो NATMJआ मा बुंदों बेखौ खोनासंना ला आरो प्रिति बेवाया मा बुंदों खोनासंना ला आं जेबो बुंनो गोसो गैला आं डाइरेक्ट भिडिअ लाबोबाय दा बे भिडिअखौ नायजोबनानै खोनासंना ला खारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों आरो बियो बे सिख्लाया दुखुजों बियो गाबै एमजेजों आंनि मेगननि सेराव बामजानो नायदों बियो बामजाहां खालामदों आङो उफाय गैयि जादों गासैखौबो मेगननि सेराव नायनानै आङो सैसोनो गोनां जादों उफाय गैयियावहाय आङो बे सिख्लानि बिफानि नाम्बारखौ एमजेनिफ्राय लानानै आङो बिनि बिफाजों आङो रायज्लायहरनो गोनां जादों जाबाय अननानै बेखौहाय नोंनि फिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारना थांनो गाबै बियो गोबां साव होलांदों बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो बेयो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों दाख्लै साराबो मिथिगोन बुंनो रोंगोन जेब्ला आं आब'खौ नायनानै फैयो आंनाव डाइभर्स बिहरदों गावबो प्रेगनेन्टमोन अब्लाबो आं थांदों आब'खौ नायनो थैनोसै अबस्थायाव नाथाय गावनि न'खरनि मानसिखौल' नायो होननानै आंनाव डाइभर्स बिदों बेफोर दुखुखौ आं लाखुमानानै दिनैसिम बुङाखै आं दिनै बुंबाय आं आंनि न'खरनिखौल' नायग्राबा नोंनि बिफाया प्रेसार जानानै गोलैलायनानै थाबा हरनि 3टा 4टा गाहामाव नोंसिनाव थाङा जागौ नोंसोरखौ लानानै गारिजों हाबानि उनाव नोंनि नामावनो खुसि बे गारिखौ बायनानै होदां बेखौबो आंनि नामाव आं लिरफिननो गोनां जाबाय नोंनि आखलनि थाखाय फिसाखौबो जोनोमनि सिगांनो गारनो थांदोंमोन डक्टरा दिनैसिम साखि होनो हागोन डक्टरजों नोङो लायाबा उनावहाय गिनो गोनां जायो मोनफिननायावसो नों लादों गाबै फाग्लि बायदि आं बुंनो गोसो गैयामोन आंनि गोरोन्थि मानो गोरोन्थि होनोबा नोंखौ आं मिथियासो लाबाय आं दुखु होदों मादों होनो आं नोंखौ फार्स्ट टाइम सोमादों नोंखौ बिबौ थैआंनाव नायनायावनो आंखौ डाइभर्स बिदों मादों बिनिफ्राय थांफिननायाव नों मबाइल देख्रेबदों होनना थाख्लाय सारखौ आं मोनायाव दोननानै डाइरेक्ट बेंगल थांदों आं दुखुजों ओंखाम जाया लोङा थादों मोनायाव जिरायबाय थादों आं बिसिनायाव डाइभर्स बिजाबाय थानायनि फैनांला होननायनि ओमफ्राय हिन्जावखौ बिसिना गरम खालामबाल' नांगौ
माबा माबि होनबाय थादों आं थानो हायिनि हिन्जावखौ बुवा होननानै प्रमिस लादोंमोन आं थानो हायो आं नोंनि मबाइलखौ देख्रेबदों टेबोलनिफ्राय खननानै खुबैख्रुबदों आंखौ केस होनो थांनो नागिरदों नोंसोर ओमफ्राय बिनि फैसाखौबो नों लाफिनजोबखाबाय बिनिफ्राय आं दुखु जानानै नोंसोर बखिबाय थानायाव आं नांलायबाय थानो बायो जेराव नांलायो आं हाया फैनानै थाफैदों आं गोदाव सोराव लोगोफोरनाव